फिन खनसे बरायबावबाय बयखौबो हेल'ज ब्लग चेनेलावहाय बिक्रम दैमारि आदायाहाय दिनै बाइट हरदों महिलारि सार आरो लोगोसेनो प्रमद बर' सार UPPL आरो BPF नि जितु ज'है ना एलायन्सनि बाथ्रा जितु सावरायनाय बा ज' जानायनि बाथ्रा जितु गोबांथार ससियेल मिडिया जों दासान्दिसो माने गुदुं मोनसे ना हट निउस बायदि माने बिराद जागासिनो दं ना होमबा दा बे बेलायावहाय बिक्रम दैमारि आदाया गावनि पइन्टखौ बुंदों दा बेवहाय आंहाबो बुंनो गोनां बेनो जे कमेन्ट्सआवहाय आंनो दाख्लै मैयानि भिडिअ'आवहाय सानैसो व्यक्तिफोरा कमेन्ट्स हरदों जे आं हरदोंमोन मा हाग्रामा महिलारि सारजोंहाय फेरेंगा सारा कम्पेरेबल खालामजाथावना नङा हाग्रामानि सेरावहाय हाग्रामाया सिनियर मोस्ट बैसोजोंबो एन्ड पलिटिकल फिल्डआवबो बेनिखायनो बिथांनावहाय मोजां गाज्रि डिसिसन लानो हानायनि केपेबिलिटिया दङ एक्सपिरियेन्सबो दङ होनना बुंनांगोन दा बे नङा जे फेरेंगा सारा जोबोद गोरोंखाय फेरेंगाया बेनि थाखाय केपेबल बिदि नङा केपेबल जानो थाखाय जुदि बिराद गोरोङानो जानांगौमोनब्ला दिनैनि समावहाय गोबांथार माने टपार्स दङ फरायनायनि बिथिङावहाय गोबांथार टपार्स दङ दा बिथांमोनानो पलिटिशियान जाजोबनो हासिगौमोन माथो गासिखौबो डिसिसनखौ बिथांमोना लाजोबनो हासिगौमोन माथो नाथाय पलिटिक्स होनाय लोगो लोगो बेहाय आलादा फिल्ड प्रेक्टिकेलि बिथाङा दिनैनि समावहाय एक्सपिरियेन्स मोनबोनाय गोखा गोखै गासिबो बिथाङा एक्सपिरियेन्स खालामजोबनो हानाय बेनिखायनो बेखौ बुंदों आङो जे फेरेंगा सारा दाख्लै बावैसो पलिटिक्सआव हाबनाय आरो बेनिखायनो बिथाङा बेवहाय जोबोद गोरलै ना बे गोरलैखायनो आङो कम्पेरेबल खालामथावना नङा होनना बुंदों दा बाथ्राया फैदो पइन्टआवहाय जे जोंनि BTCनि रिजनेल पार्टि मोननै UPPL आरो BPF नि दे ज' जानायनि बाथ्राया दा बे बोरैहाय जादों होनना बुङोब्ला बिक्रम दैमारि आदाया फोरमायदों आं फंनैसो बुंनो हानि इयुनाव नोंथांमोना नायनो हागोन बिथांनि बाइटखौनो जे बे मोनसे पइन्टखौ आं जोबोद मोजां मोनदों हाग्रामाखौ जुदि रायजो राजाफ्रा अनसायाखैब्ला हाग्रामाया जुदि दिनै फेक्टरानो नंलाब्ला आंनि पइन्ट अफ भिउखौ होनबाय आं फेक्टरानो नंलाबा अब्ला दिनै हाग्रामाखौ मानो नागिरदों ना दिनै हाग्रामानि पार्टि BPF खौहाय माने पार्टि माने बिथां एज अ चिफ बिथाङानो दा बिनि चेयारमेन दा बिथांनि पार्टिखौहाय मानो नागिरदों जुदि BTC आवहाय BPF फेक्टरानो गैयामोनब्ला साननो गोनां बाथ्रा नङा होमबा दिनै हाग्रामाया जुदि एख' भेलुआनो गैयाबा दिनै हाग्रामाखौ मानो नांगौ नङा होमबा स' मायो आल्टिमेटलि मा खोथाया जोङो मोनसे कनक्लुजनाव फैनो हायो जे दिनै हाग्रामा दं माने BTC दं बेनिखायनो रायजो राजानि फुल अनसायनायखौ लुबैयोब्ला दिनै रिजनेल पार्टि हिसाबै हाग्रामानि सापर्टखौ नांगोन आरो हाग्रामा थायोब्लासो रायजो राजाफोरनि मोनसे फोथायनायाबो दं दिनै बिथाङा जेनदों नंगौ बाट मानो हाग्रामाखौ जों रायखांबाय थानो गोनां जादों दिनै हाग्रामानि बहाबा नङा बहाबा मावबोनाय खामानिफोरा दिनै जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय एसेब्लाबो गोजोननाय लाबोदों आरो जों बेखौनो लुगैयो जे बिथाङा सासे स्ट्रं लिडार हिसाबै दिनै गसंथेनो हादों स्टेटजोंहाय बिथाङा ओरैबायदि माने वान मेन आर्मि बायदि ना गोबांथार बिथिङाव जोङो खोनायो वान मेन आर्मि लायन इज बेक दा किं इज बेक नङा होमबा बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे बिथांनि फलोवार्सफ्रा बिथांखौ अनग्रा रायजो राजा बिथांमोनानो बे टाइटेल टेगखौहाय होदों स' निस्सय बेनिखायनो जोङो बुंनांगोन दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै हाग्रामानि सापर्ट बा बिथांजों एलायन्स बा बिथांजों ज' जानायनि बाथ्रा सावरायनाय UPPL आरो BPF ज' जानायनि सावरायनाय नै बेयो मानि थाखाय सिखांदों स' आल्टिमेटलि खोथाया बेयावनो थाङो आरो आं बारा बुंला नोंथांमोना नायलांदो बिक्रम आदाया मा फोरमायदों नैबेनि फारसे एन्ड लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय दा बेखौथ' फ्राय मिडियाफ्रावनो बुंबाय थानायानो जादों आरो बयखौबो पजिटिभ हिसाबै लानो खावलायदों आरो आं सिगाङाव बुंबोबाय थादों खौसेथिखौ रायजोआ लुबैयो खिन्थु गावस्रा होयो राजनितिकनि नेताफ्रासो दा थिग बेबायदिनो मोनसे जोङो अनुभब खालामनो हायो साननो हायो गमामायैनो जुदि हाग्रामानि अनगायै हाग्रामा बिथांखौ नागारनानै जुदि BTCखौ बासायनाया गोजानावसो दङब्ला निस्सय हाग्रामाखौ जुदि बिथांखौनो जुदि फेभार खालामदोंब्ला
आरो हाग्रामा बिथांजोंसो बिटिसिआ बासायजानाय दङ होननानै जुदि सानदोंब्ला रायज्लायनाया जाफुंगोन होनना आंनो बुंदों। आरो बेनो नङाब्लाथ' मानगोनां प्रमद बर' बिथाङाथ' गभर्नमेन्ट खालामबाय थादों नङा होमबा? नङाब्ला मा कारनाव मा जाहोनाव एसेबां दुसि जाबाय, रायजाबाय, बुंजाबाय, मुर्ति बानायना सावजाबाय, सोंखारि जाबाय, दुरबल खालामजानो नागिरबाय, फेजेन जाबाय, अब्लाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ नागिरनायनि उद्देश्यआनो जाबाय इउनिटि जानो थाखाय खावलायनायनि उद्देश्यआनो जाबाय बेयाव हाग्रामानि बिथांनि अनगायै जेबो गैया होननाय जाबायब्रा नङा होमबा? नङाब्लाथ' नों दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै राजनितिक हानजा नङाब्लाबो नङा होमबा? राजनितिक हानजा बायदि थाफानानै गोबां खामानिखौ मावनो नाजादों खिन्थु जाफुङाखै। बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो नाजादों खिन्थु जाफुङाखै। रायजोनि नोजोरा खिन्थु गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोदों। जुदि बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौब्ला निस्सय हाग्रामा महिलारि बिथांनि मदद नांगोन आरो बिथां नङाब्ला बिटिसिआ रैखाथि गैया होननानै बुंनो साननाय बायदि हाग्रामा महिलारिखौ दिनै नागिरनाया जोंनि थाखाय बिराद प्लास पइन्ट जादों आरो बर' रायजो राजाया बिटिसि रायजोआ लुबैदों आरो बेखौ जानोबो हागौ बिथांमोना जुदि मोजां थांखिजों फैनानै रायज्लायफैदोंबा।